खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव फिन आरोबाव बिपिएफ दोलोनि गिदिरथार खहा बुंनांगोन जेराव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआव 17 बोसोर थाबोनाय दैदेनगिरिफोरा थामहिनबा खाम्फा बरगयारी बिथाङा बिपिएफ दोलो नागारनायनि उनावनो बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों आरो जेराव नोंथांमोना बे समाव जोंनि डिसप्लेनि बेकग्राउन्डआव नुना मोनदोंदि खाम्फा बरगयारी बिथांनि नुजाथिनायाव बे बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा एबा बिपिएफ दोलोनि मावख'आव नुजाथिफैनाय दैदेनगिरिफ्रा बे समाव बिपिएफ दोलो नागारबाय आरो नोंथांमोना रोखा नुना मोनदों जे खाम्फा बरगयारी बिथांनि नुजाथिनायाव बे जगदाना जादों जेराव खाम्फा बरगयारी बिथाङा जेबो फेक्टर नङा होननानै बिपिएफनि दैदेनगिरि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदोंमोन दि खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएलआव थांनानै बा बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाहैनाया जोंनि थाखाय जेबो फेक्टर जानो हाया होननानै बाथ्रा बुंदोंमोन बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा नाथाय बे समाव नुना मोनदों खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलोआव एन्ट्रि जानाय लोगो लोगोनो बिपिएफ दोलोनिफ्राय गोबां मानि फारफ्रोमनि थिंफ्रायबो एबा बिटिसि बियाबनि गासै मोन 40 बियाबनिफ्रायबो बे समाव बिपिएफ दोलोआ गुगालांगासिनो दं सानफ्रोमबो गुगालांगासिनो दं बिपिएफ दोलोआ सानफा एनफा बे समाव दुरबल जालांबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदोंमोन दि खाम्फा बरगयारी बिथाङा थांनायाव जोंहा जेबो फेक्टर जानो हाया आरो जेबो खहा जानो हाया नाथाय बे समाव खाम्फा बरगयारी बिथाङा जेराव थाङो जेरावखि थाङा मानो खाम्फा बरगयारी बिथाङा जेरावखि आगान होया मानो बेयाव खाम्फा बरगयारी बिथांनि नुजाथिनायावनो बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव लोब लोब जगदान जाफैनायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि आखाइजोंनो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा बे समाव जगदान जादों आरो बे जगदानानो जाहैबाय बावखुंग्रि बियाबनि नायगावआव बिपिएफ दोलोनि फिन आरोबाव गिदिरथार खहा जेराव नायगावनि बिपिएफ दोलोनि मावख'आ लांदां जागानो थांगासिनो दं होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों बावखुंग्रि बियाबाव बिपिएफ दोलोनि मावख'आव लांदां जानो थांगासिनो दं होननानै बे समाव बाथ्रा बुंनाय एबा सुलुंनिफ्राय बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो गोबां मानि खमैबो सान 20 निबो बांसिन बिपिएफ मावख'नि दैदेनगिरिफ्रा बे समाव बिपिएफ दोलो नागारनाय खाम्फा बरगयारी बिथांखौ एबा बिथांनि इउपिपिएल दोलोआव एन्ट्रि जानायनि उनाव बे समाव फिन आरोबाव नायगावआव बिपिएफ दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैनायखौ बे समाव नुना मोननाय जादों।